बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों आं जुलि बसुमतारी। बिग ब्रेकिं निउज। दा बावैसो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम मोनसे दुखुनि रादाब सफैदों। दुखुनि रादाबा बेनो जे सोनाब बंगनि सासे बर' लाइमोन गोमादों। दा बावैसो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम दुखुनि रादाब सफैनाय बायदियै सोनाब बंगनि बे बर' लाइमोना न'निफ्राय थांनाय हरनि 9 रिंगासोआव न'निफ्राय बायजोआव ओंखारबोदोंमोन। आन्जिरु मुसाहारि मुंनि 19 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्राया बायजोआव ओंखारबोनानै आलिपुर रेल स्टेशन फारसे आगान होलांदोंमोन होननानै नखरनि सुबुङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम मिथिहोहरदों। आन्जिरु मुसाहारिनि बिफा रिपुन मुसाहारिया बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों फोसावनो थाखाय मोनसे भिडिअ' फुटेज दैथायहरदों। बे भिडिअ' फुटेजखौ नायब्लानो मिथिनो हागोन सोनाब बंगनि बर' लाइमोन आन्जिरु मुसाहारिनि गोमानाय बाथ्रा। भिडिअ' फुटेजखौ दैखांनानै होनाय जाबाय। आं रिपन कुमार मचारी वेस्ट बेंगल खवारडांगानि बासिन्दा। तो गतकाल 8 बाजियावहाय आंनि फिसाज्ला एट्रिनो मचारी 19 बोसोर हठात करे न'निफ्राय ओंखारना थांदों। जों न'आव गैयामोन। दा परबर्ती समायाव बियो 9:30 बा 10 हरावहाय कामाख्यागुरि रेल गेटसिम थांदों होननानै खोनायो। सासे सानैनि नजराव पड़िदों। दा बिनिफ्राय बे हठात करे मिसिं जानानै थांदों। दा दिनैसिम बे ट्रेसलेस अबस्थायावहाय दङ। दा बिथांमोननो बयनोबो खावलायनाय जाबाय। बिथांमोना सोरबाफोर आंनि फिसाज्लानि कुनु मोनसे जुदि परिचय बा लोगो मोनलायोब्ला बा बेबायदिनो सिनायोब्ला बिथांमोना बे होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै सहयोगिता खालामनानै बयनोबो आं गुरै खावलायहरनाय जासै। धन्यबाद। मबाइल नाम्बार 9932250782 9932250782 आरो मोनसे नाम्बार दंबाव 9933427232 9933427232। बिग ब्रेकिं निउज। सासे सोनाब बंगनि सासे बर' लाइमोन गोमानानै दं। नैबे सावगारियानो जाबाय गोमानानै थानाय सोनाब बंगनि बर' लाइमोन। गोमानानै थानाय बर' लाइमोननि मुङा जाबाय आन्जिरु मुसाहारि। बे बर' लाइमोना आलिपुर दुवार रेल स्टेशनाव गंसे ट्रेनजों सानजा फारसे एबा आसाम फारसे दावबायदोंनि सन्देह लानाय जादों। सोरबाफोर नुसनबायोब्ला एबा लोगो मोनोब्ला जानबुंजों जगाजग लानो थाखाय नखरनिफ्राय खावलायहरदों। जानबुं नाम्बारा जाबाय 9932207882 आरो गुबुन मोनसेबाव जानबुं नाम्बार 6294832315। दा बावैसो मोनसे दुखुनि रादाब मोननाय जादों जे सोनाब बंगनि सासे लोक बर' लाइमोन गोमानानै दं। आन्जिरु मुसाहारि मुंनि सासे सेंग्राया गोमानानै दं। सोरबा नुसनबायोब्ला एबा लोगो मोनोब्ला जानबुंजों जगाजग लानो थाखाय खावलायहरदों नखरनि सुबुङा।